मा बिलाइनो बेखौबो होयो नोंसिनि बिदनाव नै बिलाइया बैथ' थारुन बिलाइबो होयो। ओमफ्राय नै बेखौहाय बेदरनाव होयो, बिराद गोथावनो टेस्टिखा। जों जादों नै, गोथावसो मोनजायो माथो। लाइफां जुनायनि ओंखाम जाबाय जों दिनै। लाइफां। First time. लानानै आङो बखि गानै। लाइफां जुनाय ओंखाम फार्स्ट टाइम जानोसै। बे गोरानसिन गिफिसो आंनि नै। नंगौ, आंनिबो गोरा नै ओंखामा मोजां। जानोसै। गार' गोरों दा नै लेटबा मिलायखायो नै ओंखामा सिना नै बिदि लाइफां बिलाइयाव जुयो नै थफ्ला थफ्लानो नै ओंखाम रेडि खालामगासिनो दङ नै। दा प्रग्रामाव जानोसै, बेखौ जाखांबाय। ओंखाम जुनायाव दङ जों नै, खामानि मावलादों हिनजावफोर। खेबखांखाबाय गथ'फ्रा नै, गार' गथ'फोर स्टुडेन्टफोर ना मा जाखो नै हरैबो दङ नै, ओंखाम ओरै संगासिनो दङ नै। जों गार' रोङा, ओमफ्राय रायलायनोबो उसुबिदानो नै। मालाय बे बिथाङा गोरोंथार, बयजोंबो रायलायो। Same place. Oh, same place. Ayyo, mandir aku niko de garo majana kata nika garo ba manna. बिसंनि मानजा हागोन मोनसे। बे गार' हिलाव थानाय। गार' मानजा आयदा गार' मानजा होनफालायबायहाय नै माबा ओंखाम जुनायावहाय। औ नै खुसिथार बयबो नै, मालाय खामानि मावदों। थौ फिसा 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 फिसाखौ सङो नै बिसिना थौआव, थौआ लाइन लाइननो दिक्सि दाला दाला दिक्सि गिदिर गिदिर होनाय जाबाय। दिक्सि दालाया गिदिर गिदिर होनबाय। नै बिसिना उवाला बिदिनो सामब्राम गुफुर देदों नै। Sam remol. नायदो नै। जोंहा बङाइगाव फारिसि। बङाइगाव दासि। बेहा आलासिफोरखौ ओंखाम जाग्रा खालामदों नै। जों बेहा जाखांबाय नै, बैयाव welcome खालामगासिनो दङ। हा सिस्टारफोरजों रायलायहैखादो थां। औ जा मोजां मोजां नै जायगाफ्रा। दान्दिसे रेस्ट लानोसै, टाइम जाथ'खाखै नालाय ओरैनो बेरायलाबायदों नै। मादार मेरिनि ग्रहथ' दङ बेयाव, फट' लानो हागोन नामा बावलाय? नै मोजां मोजां बिबारफ्रा। दायो जोङो नै मेन जायगायाव सफैबाय नालाय, ओंखामबो जाखांबाय, ब्रेकफास्ट खालामबाय। नोंखौ फट' खेबनांगौ? दे दे दे, फट' खेबनांगौनो आंना नै, फट' खेबना होनायसां मोनसे नों। नि मि ए मि पेकिं खालामजोब्बाय नै ओंखाम, जोंनि बर'नि ओंखाम होनो गार'नि मि होनो मि। जाहोनो गोनां थफ्लाखौ। दिनै फाइनाल प्रफेसन दङ नालाय जोंनि सिस्टार सबितानि आरो बिनि लोगोफोर, बिनि प्रग्रामाव दंफैयो जों नै। ओंखाम ओंख्रि संनायनि एसे नायदिंलाबायनोसै। आयदै बेयाव बेदर संदों, ओमफ्राय अमाबो दङ ओइ लावनो अमा। आयु मा मा ओंख्रि संखो? अनला ना मा जाखो नै? बे मा मोसौ अमा नै ओंख्रिया नै नायदो ओंख्रिया मा मा ओंख्रिनो खिथार'। बेखौबा बारा अनला जोंनि बायदि अनला। अनला अनला। माइ बिजा हागोन ना बेखौ? ए नै थास' इसेसो सङो हनो, थास' बिलाइ बैलाय हनै आखाइ एसे गोसोम नुदों ले, थास' बिलाइजों अमा बेदरजों। औ खुरा खुरा बिसिनि गार'फोरनि गावबा गाव ट्रेडिसनेल सङोना। बइलबो दङ, फ्राय दङ, ओमफ्राय ओरै भाजा संनाय, ओमफ्राय नै थास' खिलाजों संदों, अनला लगायदों। औ माने गावसिनि गार'नि ट्रेडिसनेल ओंख्रिया बिदि आरो बिसिनो नै जोङो जेरै नारजि थोंजों नारजि अमा जायो बिदि अनला बिसिनो अनलायाव नै माबा माबि होयोहाय नै थास' बिलाइ होदेरबाय नालाय गोथां नुबाय। अमा आरो बे मोनबायानो नै रेडि जाबाय नै लांसिगोन। ओइ गोरलै दे दु सेस गोरलै देनांगौला। मोनबाय नै। अमा नै अमाया बिदि सङो बिसिनो नै अमाया नै नै दं। Ya ba san ya na dan tang ya.